चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख'नि थाखाय जों बेवहाय अन्थाइ गायसनदों गिबि खुन्थियानि थाखाय दिनै दा आङो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि हामलायनायखौ बावदों। जोङो बोसोरसे सिगाङाव मिरु बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि सरकारजों सावरायनानै बबे बबे जायगायाव बर' थुनलाइ आफादनि अफिस गैया बेखौ सावरायदोंमोन आरो जेला सारा आसाम नाङैनो गुबुन गुबुन जायगाफ्राव गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो अफिस लुनो हायाखै बेखौ तामुलपुराव जेब्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा जायो बै समाव जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायदोंमोन। बे हिसाबै बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव अफिस लुनो थाखाय बिथांनिफ्राय अनसुंथाइ हरदों। बिटिसिनि जिखिनि जिल्ला दङ बेवहाय जोङो थांनाय बोसोरावनो थिग खालामनाय बायदियै देग्लाय जोङो गासै गं 6 जिल्लायाव जोङो अफिस लुनो थाखाय 50 लाख रां होनो हादों आरो मिरु अफिस क'क्राझारनि थाखाय 1 करोड़ आरो गुवाहाटीनि थाखाय 2.5 करोड़ जों रां होनो हादों। दा बे हिसाबै चिरां जिल्लानि जि अफिस 50 लाखनि जोबोद गाजा गोमजायै लुजागोन होननानै आं मिजिंथिदों। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनिफ्राय बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बर' हारिनि सिनायथि थामोनथाखो मुलुगाव गायसननो थाखाय जिखिनि खामानि मावबोबाय बियो रावजोंबो रुजुजाया। बिखौ जेसेबां जों बाख्नायो जोंहा बाख्नायजोबनो राव गैया। दा बे समाव आङो थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बे जेरावबो जि मावखुलि लुगोन बेखौ मोजाङैनो लुफुंनानै लानांगोन होननानै आं सानदों आरो थांनाय समाव जोङो सोरजिजेननाय हिसाबै थुनलाइ आफादनि जोंनि दैदेनगिरिफोर लिरगिरिफोरा गोबां खस्थ' खालामनानै बर' हारिनि राव थुनलाइखौ बे लेभेलाव लाबोनो हाबाय। दिनै मुलुगनि गुबुन गुबुन जौगासार राव बायदि बर' रावाबो बुहुमाव मिथिनाय मोनसे राव जाबाय। फैबाय थानाय समा जोंनि थाखाय जोबोद चेलेन्जिं सम खारन डिजिटाइजेसन AI गुबुन गुबुन दिनै माने गोदान डेभेलपमेन्टफोर फैदों। बैसिम जोंनि जि थुनलाइ एबा थुनलाइ सोरजिनाय बेखौ जोङो आरोबाव इमप्रुभ खालामनो थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दङ। ओंखायनो आं लाइमोनफोरखौबो जायफोरा दिनै सोलोंथाइ बिफानाव जोंनि माने मा होनो इउनिभार्सिटि कलेजाव साख्रि मोनबाय एबा फरायनायजों सोलोंथाइजों सोमोन्दो दङ बयखौबो एबा गुबुन साख्रि मोननाय सानसुमैफोरखौबो बयखौबो खावलायदों जे थुनलाइ आफादजों जाहाथे बयबो गोख्रों सोमोन्दो लायो। मानोना माहारिबाद बेखौ फोरोंजेननाय आफादानो थुनलाइ आफाद बिनि उनाव फरायसा आफाद। दा नंखायनो बयखौबो खावलायदों जे बयबो थुनलाइ आफादजों अरायसम थाफागोन आरो चिरां जिल्लानि अफिसा जोबोद मोजाङैनो लुफुंजागोन आं बेखौ हास्थायदों। माखासे राजखान्थियारि मोनसे बारहावा सोलिदों बे बुब्लियाव गुबुन दोलोफ्रा माने जोंसो लाबोदों होननाय गोजोनखौ बेबो बुंगोन नोंथाङा? बेखौ बयबो मिथिगौ मानोना बारा गोबाव समनि जारिमिन नङा। बड'लेण्डआव गोजोन फैनाया प्राय 50 बोसोरसोनि उनाव 5 बोसोरल' जादों। आगोलनि सरकारनि 17 बोसोराव बे गोजोनखौ लाबोनायनि बाथ्राखौ बिथांमोना सानाखैमोन आरो आगोलाव जाय सरकार दादोंमोन बिसोरनि समाव राष्ट्रीय हान्जाफ्रा सोरमोन बेखौबो बयबो मिथिगौ। दा नंखायनो नैबे जायगानिफ्राय सोरबाया लुबैयाब्ला सोरबाया खामानि मावाबा गोजोना फैनाय नङा। जेरै दा नागालेण्डआव बिथांमोननि लकेलनिफ्राय गोजोन लुबैनानै रावबो खामानि मावाखै। दा नंखायनो गोजोना फैयाखै। मणिपुराव दा गोजौनिफ्राय जेसां नारसिन गाहायनिफ्राय रावबो खामानि मावाखै नंखायनो मणिपुराव गोजोना फैयाखै। दा बेबायदि थासारिया बड'लेण्डआवबो जागौमोन। नाथाय बड'लेण्डनिफ्राय जों जेला ओंखारबाय जे पार्मानेन्ट पिस लाबोनांगौ अब्ला दिनै बेवहाय पिसआ फैबाय। दा नंखायनो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंगोन बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय फैबाय थानाय समाव बे गोजोना जे 40-50 बोसोर थानांगौ 100 बोसोर बिनि थाखायसो दा जों खामानि मावनांगौ। खामानिखौ मावनायनि उनाव सोर मा क्रेडिट लायै लाया बे खोथा गैया। बेवहाय जों जोनोम जादों, बेवहाय जोंनि आइ आफा रायजो राजा बयबो जों संसार जायो, बेवहायनो जोङो थांनाय थैनायनि बाथ्राखौ सानदों, बेवहायनो जों हारिखौ गायसननायनि बाथ्रा सानदों। स' नैबे ओनसोलखौ लानानै बयनिख्रुइ बांसिन सानसिननांगौआ जोंसो। मालाया मा बुङो मा बुङा सोर मा फान्दाया बे मालायनि बाथ्रा। जोंहासो बे बाथ्राखौ जोङो गोख्रोङै साननांगौ। 123 एमेन्डमेन्ट बिल आरो माखासे बर' गोरोबथानि दफाखौ लानानै थांनाय बावैसो सान सिगांसो अमित शाहजों सावरायनाय जादों नोंथांमोना। दा 2022 मायथाइनि सिगां जेरै इलेक्सन जागोन 2022 मायथाइयाव MLA इलेक्सना बिनि गेजेराव जोंनि सुक्तिब्ला गोरोबथाया जाजोबनांगौनि मोनसे अमित शाह बिथाङा बुंदोंमोन। दा बे जोङो देग्लाय जि जानो गोनां पार्लामेन्ट बेवहाय 125 एमेन्डमेन्टआ फैनांगौ होननानै बावैसो नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमदों आरो जों हास्थायदों बियो फैगोन आरो गामि सोसनजोबनाय जानायनि उनाव आरो नैबे एमेन्डमेन्टआ जाबानो जोंनि समस्थियाबो 60 जागोन आरो बेबायदि जिखिनि एमेन्डमेन्ट गोनां दङ बेखौ जों नेदों। नाथाय एइबारनि जि एमेन्डमेन्ट
बेवहाय जों हारसिं नङा सारा भारतनि जिखिनि सिक्सिडिल गासैबो ज' जानानै दङ सोरबा सोरबा स्टेटआव प्रब्लेम दङ दा नंखायनो एसे आवगाय फासय जादों बे जेबो नङा बेयो जागोन जोङो बेखौ फोथायो आरो बेजों लोगोसे NIA नि केस NDB नि जि NIA आव केस दङमोन बेखौ नखर मन्त्रि बिथाङा बयबो खावलायनाय जोंबो खावलायनाय बायदियै रिटार्न हरबाय दा बियो बेल मोनगासिनो दङ लासै लासैनो बेनिफ्राय CBI नि जि केस रन्जन दैमारि बिथां आरो बाखिखिना जों दङ बेखौबो लानानै जुदिअ बियो कनभिक्ट जादों दा जोङो बेखौबो लाना सावरायगासिनो दङ जाहाथे बेखौबो फोजोबनो हायो आं मिजिंथियो एनादार 6 months to 1 year आव बे प्रब्लेमफोरा गासैबो जोबस्रांजोबगोन थेंक इउ